Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव Golden Chance जायफ्रा candidates आसाम पुलिसनि गोबां साख्रि नेगासिनो दङ ग्रेड 4 आरो लोगोसे गुबुन स्टाफ दा स्किल टेस्ट एबा ट्रेड टेस्ट माखौ लागोन स' बेनि सायाव आपडेट लाबोदों दा बेनो नोंथांमोननि जोबोर मोजां चान्स जायफ्रा आसाम पुलिसाव साख्रि मावनो नेगासिनो दङ कामान्ड'आव दा जायफ्रा कामान्ड' थालांबाय लोगोसे दायो ग्रेड 4 आव चान्स फैफिनबाय गासै टटेल पस्टआ 928 आसामावहाय दायो आसाम पुलिसनि आन्डाराव दङ हमना ला 8 पासनिफ्राय HS पास एबा डिग्री पाससिम स' बे पस्टआव नोंथांमोना बेसेबां एलिजिबल जायो जों बेखौ नायगोन आरो लोगोसे रानिं दंना गैया बेयावनो नोंथांमोना डिटेल्सखौ मोननो हासिगोन दा लोगोफोर बे जाबाय PDF फाइल अके स' बे PDF फाइलखौ नोंथांमोना डाउनलड खालामना ला अब्ला गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनजोबो स' बेयाव नोंथांमोननि हाइट आरो स्टेजखौ नायथारगोन हौवाफोरखौ आरो बेनिफ्राय अनलि हिन्जावफोरखौहाय हाइटखौल' नायनाय जागोन अके स' बेनिफ्राय मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बेसेबां पास मार्कआ मेक्सिमाम स' मेक्सिमाम दङ 50 आरो बेनि पास मार्कआ 33 मोनथारनांगोन मिनिमाम जुदि 33 नि गाहायाव मोनोब्ला स' नोङो क्वालिफाइ जानाय नङा डिसक्वालिफाइड स' बेनिफ्राय मिनिमाम मार्क्सआ 33 आरो बेनिफ्राय मेक्सिमामा 50 अब्लाबो बेनि गेजेराव काट अफ थांगोन स' बेखायनो जेसेबां हायो नोंथांमोना पारफरमेन्सखौ मोजां होनांगोन दा गिबियावनो लोगोफोर नोंथांमोना आपडेट रानिं गैया बेयाव स' नोंथांमोना बेयाव रानिं एबा लं जाम्प गैया स' बेयाव मा लागोन नोंथांमोननो खिथाखानोसै बेनो जाबाय नोंथांमोननि गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सआ गासैबो अकेजोबब्ला स' नोंथांमोनखौहाय PhD लागोन बेनो जाबाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट जेरावनोखि हाइटखौ सुनाय जायो स' लोगोफोर जेरावनोखि हाइटखौ चेस्टखौ सुनाय जायो बेनो जाबाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट स' बेनिफ्राय PET थाबासो रानिं थागौमोन बे गैया अके स' बिनि सोलाय मा खालामदों नोंथांमोनखौ ट्रेड टेस्ट एबा स्किल टेस्ट लागोन पोस्ट वाइसआव हमना ला खानाय सिनग्रायाव नों एप्लाइ खालामबा नोङो खानाय सिननो रोङा बेखौ नायगोन पेनेल थागोन दे माने साइक' टेस्ट लानाय बादि मोनसे पेनेल थागोन जाय बिथांमोना एक्सपार्ट नोंथांमोनखौहाय लानाय जागोन गाव गावबागाव पस्टआव दा बेखौ लानो थाखायनो गिबियावनो नोंथांमोननि डकुमेन्ट्सखौ गासैखौबो चेक खालामगोन आरो गासैबो डकुमेन्ट्सआ रेडि जाबासो नोंथांमोनखौ एलाउ खालामगोन आरो जुदि रेजेक्ट जायोबा नोंथांमोननो लोगो रेजेक्सन स्लिप होगोन होननानै बुंखादों स' बेखायनो नोंथांमोना मोजां गोसोआव लाबानो जाबाय जाहाथे माखासे गाइडलाइन्स दङ बेखौ फल' खालामो दा बे इन्टारभिउआव बेयाव CCTV फुटेज लागायजोबगोन जेराव नोंथांमोना एसेबो थगायनो हाया आरो रावबो बेयाव थगायनो हाया प्रफेशनशिप टेस्ट होनना बुंदों जेरावहाय बेखायनो पारफरमेन्स स्किल टेस्ट एबा टेस्ट लानाय जागोन बेनिखायनो नोंथांमोनखौ बाय'मेट्रिक खालामगोन जेब्ला PhD लायो अब्ला बाय'मेट्रिक साफाय बालायाव नों एप्लाइ खालामबा नोंखौहाय मा खालामगोन बेनो जाबाय माबोरैहाय साफाय खालामो बिनि सायाव नोंथांखौ स्किल टेस्ट नायगोन ट्रेड टेस्ट होनना बुंदों बेखौनो हमना ला खानाय सिनग्रायाव माबोरै सिनो बेखौबो नायगोन जायखिजाया जि पस्ट दं बेखौ नोंथांमोनखौ नायजोबगोन स' बेखायनो पारफरमेन्सखौ नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय था दा क्वालिफिकेसना नोंथांमोना 8 पासनिफ्राय मेक्सिमाम HS पाससिम खालामनो हागोन लोगोसे डिप्ल'मा थायोब्ला बांसिन चान्स मोनगोन माने नाम्बार 5 नोंथांमोना एक्सट्रा नाम्बार मोननो हागोन जुदि गैयाब्लाबो जेबो नङा जेब्ला डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जाग्रोगोन बेनिफ्राय PhD जागोन लोगो नोंथांमोनखौ चेस्ट सुनाय जागोन बेनिफ्राय हाइटखौ सुनाय जागोन देन बेनिफ्राय मेडिकेल चेकआप जागोन अके स' मेडिकेल चेकआपआव नोंथांमोनखौ फ्लेट फुट बेनिफ्राय कालार ब्लाइन्डनेस टेस्ट बेनिफ्राय लोगोसे नकनि बेफोरखौ नायगोन स' बेखौ जाहाथे नोंथांमोना मोजां पास खालामो आरो बेनिफ्राय बे अके जाब्लानो ट्रेड टेस्ट लागोन आरो ट्रेड टेस्ट लाखांनाय लोगो नोंथांमोनखौ जेब्ला बे इन्टारभिउ जोबगोन अब्लानो रिजाल्टखौहाय होनाय जागोन स' बेखायनो जेब्ला इन्टारभिउआव थाङो गासैबो डकुमेन्ट्सखौ जेरेक्स कपि खालामनानै गावनि जेरेक्स कपियाव सेल्फ टेस्ट होबानो जाबाय नोंनि साइनखौ होना लाबानो जाबाय बेनिफ्राय फट' लांफाबानो जाबाय हानायसेबां देन बेनिफ्राय फट'खौ गोदानै लांबानो जाबाय आरो लोगोसे बे इन्टारभिउआ बबेयाव जागोन बिनि सायाव आपडेट गैया जानो हागौ गुवाहाटियाव जागोन आरो जेब्ला एडमिट मोनो नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनगोन स' बेनिफ्राय बे इन्टारभिउआव थाबैनो जागोन मार्चआवनो चान्सआ दङ मानोना बेयाव इसेबां लं प्रसेस गैया अके स' बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ मा हरनांगोन 10 पासनि एबा 8 पासनि नोंथांमोना हरनांगोन जुदि 8 पासनि दङब्ला एबा गैयाब्लाबो जेबो नङा स' बेनिफ्राय इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन कास्ट सार्टिफिकेट नांथारगोन हाइटआ STPआ 158 ल' हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 147.5 स' बेनिफ्राय ST चेस्टआ 80 सेन्टिमिटार मिनिमाम एन्ड 85 एक्सपेन्ड खालामबा बेखौ नांथारगोन जुदि गैयाब्ला स' नोंथांमोना रिजेक्ट जागोन बेनिफ्राय वेटखौहाय उनावहाय सुगोन स' बेनिफ्राय बेनो एक्सट्रा मार्कआ 5 दङ जेराव नोंथांमोना नुनो मोनदों बेबायदि दङ आरो जुदि साफाय कर्मचारियाव खालामबा NGOनिफ्राय नोंथांमोना सार्टिफिकेट दंब्लाबो जागोन आरो नाथाय बे NGOआ रेजिस्टार थानाय जानांगोन आरो बे साफाय बालानि सायावहाय स' जियानो जाला नोंथांमोना बुजिबाय बेयाव रानिं गैया दा नोंथांमोना गल्डेन चान्सआ बेनो आं थाम्बनेलखौ होनाया बेनो गल्डेन चान्सआ जायनिखि मोजां पारफरमेन्स होयो नोंथांमोना लोगो बेयावनो दा बेनि एप्लाइआ लिंकआ एक्टिभ जागोन 10 जानुवारियाव जेब्ला एक्टिभ जायो आं नोंथांमोना अनलाइन एप्लाइ प्रसेस लाना फैगोन मबाइलाव माबोरै खालामनांगौ दा लोगोफोर भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो रेडि थायो बे जबखौ मोननो थाखाय